अल बड' जेनेरेशन जेड इउनियन थामहिनबा बर'फोरनि गेजेराव जेंजि आफाद जेनेरेशन जेड बिसोरनि टारगेटआ जाबाय आन्दोलन खालामनाय आरो बे गिलु बालु आन्दोलना मा महर लागोन मिथिया आरो बे आन्दोलनखौ नोंथांमोना बहा नुदोंमोन नेपालाव जोंनि भारतनि नसुंसेयारि हादर नेपालाव नुदोंमोन आरो बैहाय मा जादोंमोन माबायदि थासारिया सोलायदों बेखौ नोंथांमोना नुदों आरो बेबादि गिलु बालु आफादनि जोनोम जानायनि दायनिगिरिया बै दैदेनगिरिफोरानो दिनै फरायसाफोरा बा जायफोरखौ जेनेरेशन जेड होननानै बुङो 1990निफ्राय 2010नि गेजेराव डेट मिन्स 1990 मायथाइनि जोबनायथिं आरो 2010 मायथाइनि खाथि खाला बुंनो थांबा टाइपिकेलि बेनि जि रेन्ज जेनेरेशन जेड सोरखौ बुङो टाइपिकेलि जुदि बिसोरनि जोनोमा प्राय 1990 नि उनाव जागोन आरो निश्चय 1995 96 97 बिदि जानो हागौ एक्जेक्ट नङा आरो 2010 11 12 बा 9 ओरै जानो हागौ बेखिनिनि गेजेराव जोनोम जानाय गथ'फोरखौ मा होनना बुङो जेनेरेशन जेड होनना बुङो स' दा जायफोरा कलेजाव फरायबाय थादों जायफोरा फरायनाया दासो जोब्बाय बेबायदि टाइपनि गथ'फोरा बेवहाय गोलैगोन बा जायफोरा कलेज फरायफुबाय थादों जायफोरा स्कुलाव फरायबाय थादों 9 10 11 12 डिग्री मास्टार डिग्री सोरबा इन्जिनियारिं फरायबाय थादों सोरबा डक्टर फरायबाय थादों बिसोर बेवहाय गोलैगोन जेनेरेशन जेड जायखौ होनना बुङो आरो बे जेनेरेशन जेडफोरनि लाइफ स्टाइला माबायदि बिसोरो जोनोमनिफ्रायनो मा नुदों डिजिटेल जुगखौ नुदों इन्टारनेट नुदों मबाइल फन नुदों लेपटप नुदों बा इन्टारनेटनि थ्रुयै बायदिसिना खामानिखौ बिथांमोना जोनोमनिफ्रायनो मोनखादों स' बेबादि मोनसे आफाद दानाय बाथ्रा माने पस्ट नुदों बेखौ आं भेरिफाइ खालामनो हाया बेनि रियेलिटिया मा मोनसे पर्टेला बेखौ पस्ट खालामदों फेसबुकाव स' बे रियेल ना नंखाय बेखौबो दासिम मिथियाखै नाथाय बेबादि जादोंबाथ' बे जोबोर माने बोरैबा जाबाय आरो दा परिस्थितिया ओरैबायदि गाज्रि आरो बे परिस्थिति गाज्रि जानायनि दायनिगिरिया दैदेनगिरिफोरानो जाय पावाराव दङ बिथांमोननि बांसिन दायित्व होननानै आं बुंगोन मानोना बिथांमोना प्रपार रिप्लाइ प्रपार सलिउसन होआखै जे बे फरायसाफोरनि जि होस्रिख्रावनाय धरना बेखौ सलिउसनाव लाबोनो थाखाय बिथांमोना नाजायाखै आरो बेनि गिलु बालु साइड इफेक्ट बेयो मैयानि प्रेस कनफारेन्सफोरखौ नायनानै नोंथांमोना थारैनो नुदों जानांगौ जे बे प्रेस कनफारेन्सआव नोंथांमोना मा नुदों जे बेनि दायखौ सोरनो जाबसिनदों दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु आरो इउपिपिएलनि नेताफोरनि सायाव जाबसिनदों नाथाय जाबसिननायनि सम नङामोन बेयो जे बिथांमोना जाय एनअसिखौ हरदों एनअसिखौथ' बयबो होनो बुंनो थाङोबा जे सोरनियाबा एनअसिया बेबायदि गासैनियाबो गोरोन्थियानो सोरनियाबा एनअसिया जाहैबाय मा जे थाखानाय एसटिनि जेबो खहा जायालासे होननानै माने बेबायदि बानायनायाव जोंहा जेबो हेंथा गैया बेबायदि बुंदों बेबो मोनसे रोखोमनि एनअसियानो नाथाय महिलारि बिथांनि एनअसियाव बे सोदोबा गैया बिनिखायनो फरायसाफोरा मा बेखौ दैखांनानै लाजानायखौ लुबैदों नाथाय बिथाङा बेनि सायाव बाथ्रा बुङालासिनो बिथांमोनखौ सोर इनस्टिगेट खालामदो बेखौ माने बुंबाय आरो ओरैहाय दिपेन बर' बिथांखौ मनमोहन ब्रह्म एम बिथांजोआ डाइरेक्ट इनस्टिगेट खालामदों होननानै मेनसन खालामदों नामखौ लादों स' बेफोरखौ नुदों आरो बिनि बादैबो महिलारि सारा जायफोर बाथ्रा बुंदों बे माने गोमोथाव बाथ्रा बुंदों बिथाङा माने फेर'सियास मुदाव सोरबा आंखौ दांनानै लायोबा मा जागोन स' बेबायदि टाइपनि रिप्लाइ होदों स' जों दारै बुंनांगोन जे जायफोरा दा दिनै बे एनअसिखौ हरदों बा जायफोरा बेवहाय जेबो हेंथायानो होआखै खमसे खम सासे ट्राइबेल मानसि हिसाबै बिथांमोनाबो हेंथा बे रावा खुगायाव फैनांगौमोन बिथांमोना पलिटिकेल लेंगुवेज बुंबाय थादों पलिटिकेल राजखान्थियारि लेंगुवेज बुंबाय थादों माने सावरायनांगो थांग्रोथों बिनि उनाव मा जायो नायगोन बे जाबाय लेंगुवेज जास्ट माने सान्थ'नानै लेंगुवेज नाथाय बिथांमोना रावबो प्रटेस्ट खालामाखै बेनो सबसे दुखुनांथावा बेवहाय मानसिफोरनि सेन्टिमेन्टआ एसे डिफारेन्ट स्टाइलनि थांदों नाथाय बिथांमोना पलिटिकेल एंगेलजों बाथ्रा बुंबाय थादों बेबायदि अल बड' जेनेरेशन जेड इउनियन ABGU ZABGZU बेबायदि आफाद 29 नभेम्बर 2025 मायथाइ बेखालि दानाय बेबायदि नुदों बेसेबां रियेलिटि मिथिया नंखायबो जानो हागौ पस्टआव नुनायखौ बुंदों नाथाय बेनि दायनिगिरिया सोर जागोन आं नोंथांमोनखौ बार बार बे साननैसोनि भिडिअ बुंबाय थादों जोंनि बर' फिसाफोरा बुजिनाया मोजां नेताफोराथ' बुजिखानाय नङा जोंनि बाथ्राखौ नाथाय आं बुंगोन आइदि जायफ्रा जेनेरेशन जेड ना बै जेनेरेशन जेडखौ नोंथाङा उइदाउट प्रपार सलिउसन बिथांमोनखौ नोंथांमोना कन्डेम खालामनानै गोसो लाखि माने उइदाउट प्रपार सलिउसन आरो बिथांमोनखौ इनसाल्ट खालामनानै बिथांमोनखौ माने अपमान खालामनानै
बा बै जेनेरेशन जेड बिथांमोनखौ नोंथाङा सोरनिबा इन्स्टिगेशनाव थुनज्लायनायाव जादों होनना अपमान खालामनानै माब्लाबाबो नोंथाङा जेनेरेशन जेडनि सुबुंफोरखौ कन्ट्रल खालामनो हाया बे बाथ्राया गोसोआव बेखौ बुजिनाया मोजां बुजिनानैबो जुदि बुजि एक्टिं खालामबा बेनि खहाया जोंनि जागोन मानोना जोंनि बर' हारिनि नेताफोरनि फाफ्लियाव सिलायखौ दोनबाय आरो बे सिलायजों दा जोंखौ गावबाय थादों नङा होमबा बेनो जादों गावनि फाफ्लियावबो सिलाय दोननानै जोंनि ट्राइबेल माहारिखौनो गावबाय थादों बे बाथ्राखौ बुजिनायनि सम जाबाय नाथाय बेखौ बुजिना बुजिया आं मिथिया बेवहाय नोंथांमोना नुदों थामथि पक्ष थामथि सोरबा हानजानि आखाइ दं बे बुफाय बुसियाव थामथि हानजानि आखाइ दं ब्रैथि हानजानि आखाइ दं बाथि हानजानि आखाइ दं बिखौसो मानो नोंथांमोना बुंबाय थादों बेबो मोनसे मेटार नाथाय गुबुन मोनसे मेटारा जाहैबाय मा जे बै जि डिमान्ड जे एनअसिखौ दैखांना लानांगौ दैखांना लायै लायै बेनिथ' माबा मोनसे प्रपार बाथ्रा बुंनांगोन मानो बुङाखै फंसेबो जिहेथु बिफाङा रज'बाय नङा होमबा बै बिफाङा रज'बायबा मा रोखोमनि बिफां रज'दों बेयो जोंनि हारिनि थाखाय माबायदि खहा गोनां जानो हागौ बेखौ बुजिनानै गुबुना इन्स्टिगेसन होनायखौसो नोंथाङा हमना ला सोरबा इन्स्टिगेसन होनाय मानसिखौ नोंथाङा हमबाय हमनानै जेलाव दोनबाय पानिशमेन्ट होनबाय खैदिन दोनगोन नोंथाङा मास मोनसे 6 माह 1 बोसोर खै बोसोर दोनगोन नोंथाङा सप्तासेयाव दिहुनना हरनांगोन सानसेयाव दिहुनना हरनांगोन बेखौ जेलाव सोनायनि उनाव आरो बेहाय जुदि माबा मोनसे गुबुन रोखोमनि जुदि जायोबा बांसिनसो भयंकर जागोन बे आन्दलना बेनिखायनो बेफोरबादि आन्दलनाव जेराव बुफाय बुसि मायबा माबि जायो बेफोरबायदि आन्दलनाव दिनैसिम आंनि मिथिनायाव माने हमनायाथ' हमो नाथाय साननैसो उनाव हगारना होयो आरो बेवहाय जुदि साननायनि बोरैबा उल्था जुदि रिएक्सन मोनो माने बांसिनसो भयंकर जायो बेनिखायनोथ' बे आन्दलन खालामग्राफोरखौ बुफाय बुसि खालामग्राफोरखौ पुलिसा मानो गुलि गावाखैसै बे साननो गोनां जुदि गुलि गरसे गावनायमोनबा मा जागौमोन आरो दिनै बे नंगौना नङा आं मिथिया अल बड' जेनेरेशन जेड इउनियन जेंजेट ना जेंजि होनो मानसिफ्रा नाथाय जेनेरेशन जेड बेयो दानो गोनांथि गैयामोन नंगौना नङा मिथिया नंगौबाथ' बेयो बहुत साननो गोनां बाथ्रा बेबायदि आफाद दानायनि ओंथिया जाबाय बेवहाय 2 सेकेन्डनि गेजेरावनो होनना बुंगोन आङो सानसे साननैनि गेजेरावनो अल आसामाव थानाय बर' बा ट्राइबेल सेंग्रा सिख्लाफोरा बेवहाय जइन जागोन नोंथाङा हमस्लाबनानै नङा खारन जेनेरेशन जेडनि सिगांनि जायफोर जेनेरेशन सिगांनि पुराना जेनेरेशन बिसोरथ' मबाइल हरनो रोंखाया मबाइलनि 1%बो रोंखाया जायफोर EM GM नोंथांमोना नुदों दा मन्त्रिफोर नुदों बिसोरो मबाइलाव एसेबां एक्सपार्ट नङा मबाइलनि बिथिङाव बिथांमोना जोंनि सेबांबो एक्सपार्ट नङा आइ एम नट जेनेरेशन जेड आं जेनेरेशन जेडनि सुबुं नङा बबेखानि नाथाय थेवब्लाबो जों जेसेबांखिनि मबाइलखौ रोंगौ बै जेनेरेशननि मानसिफोरा जायफोरखौ MLA EM GM नोंथांमोना नुदों जेबो रोङा बिसोरो मबाइलाव बोरै भयंकर परिस्थिति जानो हागौ बेनि आइडियाल'सो दं बिसोरनाव खिन्थु बास्तब प्रेक्टिकेल नलेजआ बिथांमोनाव गैया स' जेनेरेशन जेडनि गथ'फोरा मबाइलाव बहुत मोजाङानो जा गाज्रियानो जा बहुत टेलेन्ट बेनिखायनो बेयो हरखाब माने मोनसे गिलु बालु निउक्लियार बमनि महर लानोबो बारा गिदिर बाथ्रा नङा नाथाय बे दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि आफाद दानाय माने जोंनियाव खहाबो फैगोन खारन बेवहाय गिलु बालु बहुत जाथाय जानो हागौ सोरनिबा जिउबो जोबनो हागौ बायदिसिना जानो हागौ आरो बेनि दायनिगिरिया नेताफोरा खारन बार बार बे मोनसे बाथ्राखौ आं नोंथांनो बुंगोन जुदि बबेबा मोनसे बिथिङा डेम'क्रेटिक भाबैबो जुदि जायाबा गुरै रावैबो जायाबा नेताजि सुभाष चन्द्र बसआ मानो गावलांदोंमोन कंग्रेसनिफ्राय मानो बिखौ माने एक्सट्रिमिस्ट होननानै फोसावदों बै समनि इंराज सरकारा नाथाय बिथांखौ गिनानै इंराजआ गारनानै खानो गोनां जादोंमोन आन्दामान निकबार आइलेण्डखौ सेनानै लादोंमोन बियो आरो बेखौ गिनानै नेताजिखौ गिनानै मा खालामदोंमोन इंराजआ भारत नागारनो टारगेट लादोंमोन महात्मा गान्धीनि अहिंसा जि आन्दलन बेखौ गिनानै नङा अहिंसा आन्दलनखौ सोर गिगोन नंगौ न' डाउट बेबो बहुत एफेक्ट गोलैदों नाथाय नेताजिनि बै आन्दलनाबो बहुत एफेक्ट गोलैदोंमोन स' बेफोरबायदि बाथ्राखौ जेनेरेशन जेडआ लानो नागिरो बैफोरबायदि मानसिनि बाथ्राखौसो लानो नागिरो नङा होमबा जुदि गुरै रावजों जायाबा बै गुरै रावजों जुदि जायाबा जेनेरेशन जेडआ माब्लाबा नोंथांनि गुरै गियान होनाय भाषाखौ खोनासङा जेनेरेशन जेडखौ नोंथाङा उइदाउट प्रपार सलिउसन बिसोरखौ अपमान खालामनानै कन्डेम खालामनानै नोंथाङा मा खालामनो हाया नोंथाङा बेखौ मा खालामनो हानाय नङा बिथांमोनखौ नोंथांमोना बुजायनो हानाय नङा बा बेवहाय नोंथाङा माने कन्डेम खालामनाय बायदिसिना खालामनाय बेजों जेबो खालामनो हानाय नङा आरो